नै भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय हासरा प्राइमारियाव मोनसे गेवलां मेल जादों आरो बे मेलावहाय इउपिपिएल दोलोनि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि गोबां सोद्रोमाफोरा दिनै माने जोंनि बिपिएफआवहाय जइन जादों। दा जोंनाव मोनसे सोंलु जायो आरो जे बर्तमानथ' इउपिपिएल दोलोनिनो सरकार सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि सरकार थासान्दियावबो सोरबा भिसिडिसिनि सोद्रोमा, सोरबा बिथांमोननि सेन्ट्रेल लिडार, सोरबा डिस्ट्रिक्ट लिडार, ब्लकनि प्राइमारि लिडारफ्रा बिपिएफ दोलोआव जइन जानायनि कारना मा? गावसोर सरकार सालायसेयावबो मानो बिपिएफआवसो मानसिफ्रा फैगासिनो दं? जे जों बेखौनो बुजिबाय जे इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोर बिथांमोननि सरकार सालायनाया 5 बोसोर कमप्लिट माने जानो थांगासिनो दं। 2-3 मासनि उनाव 5 बोसोर जानोसै। बिथांमोना रायजोफोरनो जि फारसे 100% एसुरेन्स बायदिसिना माने गेरेन्टि बिथांमोना भिजन डकुमेन्टआव फोसावदोंमोन। दा बेखौ बिथांमोना मावनायाव 100आव 100% फेल जानायनि थाखाय दिनै इउपिपिएलनि गोबां सेन्ट्रेल, डिस्ट्रिक्ट, ब्लक लेभेलनि वार्कारफोरा नार्भास जाबाय आरो गावसोरनि दैदेनगिरिफोरनि सायाव जिबायदि मोनसे आसा खालामदोंमोन बेबायदि जाफुङैनि थाखाय गोबाङानो गोसोआव माने दुखु मोननानै दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथांमोना जइन जाबैनायखौ जों नुदों। आरो बावैसो सिगां नोंथांमोना नुदों जोंनि बिपिएफनि सासे सिनियर दैदेनगिरि जायखौ जोङो सेकेन्ड इन कमान्ड होननानै सानना लायोमोन आरो मोनसे समनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथां, लोगोसे माने केबिनेट मन्त्रि, बारग' केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जानाय समाव जोङो सानदोंमोन जे हाजार हाजार बिपिएफनि जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि मानसिफ्रा इउपिपिएलआव थांसिगोन नामा? बिथांमोनजों गासिबो थांफाजोबनानै जोंनि ब्लक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा बायनानै बिपिएफ माने राजखान्थि हान्जाया चिरां जिल्लायाव लांदां जासिगोन नामा? जोङो बेबायदि सिरि सिरि सानबाय थादोंमोन आरो गोसोआव मोनसे गिनाय फैदोंमोन। नाथाय दाखालि बावै 8 तारिख फेब्रुवारियाव जेब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा जइन जाबाय, मात्र 70 जनल' मानसिनि नाम लिरनो हादों बिथाङा। दा जोङो सानदों बिथांनि जि मिशन थांखि बियो बिराद गिदिर मोनसे फेल जाबाय। जइन जाग्रोमोना मोनाबिलियावनो जोङो खोनानो मोनबाय खाम्फा बरगयारी बिथांनि थाखाय माने समस्ति गैया इलेक्सन गेलेनो थाखाय, बिथांनो टिकेट होनो हाया। दा जोङो बेखौनो बुंदों सासेल' खाम्फा बरगयारी खारदों बिपिएफ हान्जानिफ्राय 1000 जननि बारा खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्मआ माने बिपिएफ दलाव दिनै दङ आरो 1000नि बारा खाम्फा दंसै, 1000नि बारा चन्दन दंसै। बिथांमोना गावसोरजों लांफानाय जि माने प्राइमारि लेभेलनि, ब्लक लेभेलनि, डिस्ट्रिक्ट लेभेलनि मेम्बारफोर लांफादों गावसोरजों लेंफानानै, बै सानैसो मानसिफोरनि राजनैतिक भबिष्यतआ मा जागोन? गावनो जुदि टिकेट मोनाब्ला गावजों लोगोसे जइन जाफानाय सानैसो प्राइमारिनि, डिस्ट्रिक्टनि, ब्लकनि लिडारफोरनि माने राजनैतिक भबिष्यतआ मा जागोन? दिनै खाम्फा बरगयारी बिथांनि थाखाय माने जायगायानो गैया इलेक्सन गेलेनो। चन्दन ब्रह्म बिथांखौ थांनाय बाइ इलेक्सनाव टिकेट होआखिसै, एमपि इलेक्सनावबो टिकेट होआखिसै, एमसिएलए इलेक्सन थाखायबो टिकेटआनो गैयाब्ला दा बिथांमोनजों थांफानाय जि सासे सानै जोंनि माने गाहाय लेभेलनि माने लिडारफोर बिथांमोननि राजखान्थि भबिष्यतआ मा जागोन? बिराद गिदिर मोनसे सोंलु जाना दं आरो दा बेनिखायनो दिनै सासेल' खाम्फा बरगयारी खारदों। बिपिएफ दोलाव लिडारनि अभाब जायाखै, हाजार हाजार माने खाम्फा बरगयारी दङ आरो बिपिएफ दोलोखौ रायजोफ्रा मोजां मोनो। माने सोरबा खाम्फा बरगयारीजों दिनै रायजोआ थांफायाखै, साफा सानै गावजों सोमोन्दो थानाय वार्काराल' थांफादों, बिनि अनगायै माने रायजोफ्रा थांफायाखै। दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो 2025 सन नैबे देग्लायनो माने सरकार दागोना 100% रोखा जानानै दङ। जेरावनो बिपिएफनि मिटिं जायो हाजार हाजार मानसि थाङो, रुलिं पार्टि इउपिपिएलनि मानसिफ्रासो दिनै बिपिएफआव हाबगासिनो दं आरो नोंथांमोना खोनादों अबेबा अबेबा जायगायाव बिसिडिसि चेयारमेन, भाइस चेयारमेन, बिथांमोननि सिडब्लिउसि मेम्बार, गोबां रोखोमनि दैदेनगिरिफ्रा दिनै बिपिएफ दोलावसो माने आखाइ हमफैबाय थादों। आरो बेनिखायनो बिपिएफ दोला सोरबा चन्दन खाम्फाजों खोथा नङा, बिपिएफ दोला दिनै लोरबां नङा, जोबोद गोख्रों जानानै दङ आरो रायजो राजाया दिनै बिपिएफजोंसो दङ। गावनि पार्सनेल माने सिन्था, कनस्ट्राक्टिभ माने डिसिसन, लोगोसे अपिनियननि खोथा बुंदों। दा गावनोथ' लिडारमोन ना, गावनोथ' हाग्रामा महिलारि सारनि सेकेन्ड इन कमान्ड आं माखौ बुंदों? हाग्रामा महिलारि सारनि उनाव खाम्फा बरगयारीनो नेक्स्ट माने लिडार जानानै दंमोन। दा गावनो लिडारमोन, होमबा गावखौनो कुइसन खालामदों नामा बिथाङा? गावखौसो कुइसन खालामनांगोन। माने कालेक्टिभ डिसिसन, कालेक्टिभ अपिनियन, होमबा गावखौसो सोंगासिनो दं बिथाङा। गावनो कालेक्टिभ डिसिसन होनो हायाखै, गाव फेल जादों,
गाव कालेक्टिभ अपिनियन होनायखौ खोनासङाखै BPF थानाय समाव गाव फेल जाबोदों दा बिदिबा बिथांखौ जों सासे फेलार लिडार होननासो रिकगनाइज खालायनांगोन खाम्फा बरगयारी बिथांखौ दा गावखौनो कुइसन खालामनाय जादों बिथाङा जे गावखौनो समस्त माने BPF हान्जाया फोथायोमोन दायथ' होदोंमोन रायजो राजाया फोथायोमोन दा दिनै बिथाङा बेबायदि बुंनाया गावनि थाखायनो माने आनफर्चुनेट आरो गावखौनो ब्लेम खालामना लानायनि अनगायै जेबो माने पजिटिभ माने खोथा जों नुहुराखै आरो बिथाङा बेबायदि बुंनानै गावखौनो दायनिफ्राय बारग'नो माबा मोनसे राहा नागिरदों नामा खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौसो माने ब्लेमनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे लामा नागिरनाय बायदि नुदों आरो बिथांनि बुंनायावहाय मालाय मा मावनो हानोब्रा UPPLआव थांनानै दा बिथाङा मा मावनो हायो UPPL दोलोआव अलरेडि लिडार दंखायो सेकेन्ड इन कमान्ड पजिशननि लिडार दंखायो दा UPPL दोलोआव थांनानै खाम्फा बरगयारीनि बिथांनि पजिशन लिडारशिप पजिशना दिनै 15-16 नाम्बारावसो थाहैबाय मा खामानि मावहैबावनो UPPL दोलोआव प्रमद बर' मानगोनां चिफ बिथां दंखायो UG ब्रह्म दङ माने गबिन्द बसुमतारी बिथांमोन दङ फेरेंगामोन दङ गोबां दैदेनगिरि UPPL माने दोलाव अलरेडि दंखायो दा बिथांनि खोथाया UPPL दोलाव सोलिहैनाय नङा जेराव माने टिकेट मोनला होनखांबाय आरो मा लिडार जायोबो नङा होमबा दा बिथाङा दिनै 15-16 नाम्बार पजिशनावसो थानानै UPPLआव खामानि मावनांगोन अब्ला बिथांनि सिन्था बिथांनि जि माने थिंक टेंक बिथांनि जि थट्स बे थट्सआ UPPL दोलाव एक्सेप्ट जानाय नङा बिथांनि डिसिसना एक्सेप्ट जानाय नङा खिन्थु बिथांखौ BPF थानाय समावसो एक्सेप्ट खालामोमोन मोजां मोनसे लिडारनि स्टेटास होनानै बिथांखौ मान सनमान होनाय जायोमोन आरोखि